गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दं। लोगोफोर, आंनियाव वाट्सएपआव ओरैबायदि भिडिअ फैदो सासे सिख्लानि आथिंखौ बबावबा दैखांलायनानै गामसा गाननानै फालि खोबलायनानै बा ओरै गस्ला फिसा गाननानै जोबोर मिनिग्लाबनाय। बेनिफ्राय आंनि वाट्सएपआव हरनानै गथ'फोरा बुंदो, आदा नोंखौ फेसबुकआव बेफोरबायदि खालामदो, जों जोबोर दुखु मोनदो बेफोरबायदि बुंदो। बेनिफ्राय आं बे सिख्लाया मा बुंनो थांदों मा बुंदों आं बांद्राय बुजिनानै मोनाखै। बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन, जायफोरा आंखौ सोरबाया गाज्रि साननानै भिडिअ बानायदो खोमा बा मोजां साननानै भिडिअ बानायदो खोमा, आं बेयाव जेबो बुङा। बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन आरोना, जायफोरा आंखौ गाज्रि साननानैब्लाबो बेफोरबायदि भिडिअ खालामदो बा आंखौ फल' खालामदो, आं बेफोरबायदि मानसिखौ सानफ्रोमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं धन्यबाद होगोन। आंखौ फल' खालामनायनि थाखाय आङो धन्यबाद होगोन। मिथिबाय फंबायमोन, नोंसोर बेयाव जेबो गाज्रि मोननाङा। आंनि बुंनायफोरखौ फल' खालामथो। फल' खालामनायनि थाखाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो धन्यबाद। आरो आं बेखौनो बुंगोन, आं मोनसे एक्टिं खालामनि र'। आं माने मोनसे बाथ्रा बुंगोन आरोना, जायफोरा आंखौ बेफोरबायदि फल' खालामो, एसे एक्टिं खालामना बुंनि र', एसे एक्टिं खालामना बुंनि र'। क्या पत्ता पाएगा ना लोगोफोर, क्या पत्ता पाएगा बेफोरबायदि एसे बुंनांगो जायफोरा आंखौ फल' खालामो। क्या पत्ता पाएगा ना। बेनिफ्राय जियानो जा बे थांबाय। बड'लेण्डआव मा सोलिगासिनो दोङो लोगोफोर? दाखालिबावै बबावबा सोरबा सिख्ला खासे लांख्रां लुंख्रां गोलैनाय, बेनिफ्राय बबावबा सोरजोंबा बांगालजों खारफानो नागिरनानै हमजानाय, जायगाफोरखौ अननानै दाखालिबावैनि सासे सिख्लाया दि लांख्रां लुंख्रां गोलैदोंमोन, फेनानै ओरै ओरै जालायनाया, बेनि जायगाया बबावमोन? आं जेबो बेनि माबाखौ मोनथिनानै मोनासै, बबाव जानाय, बर' ना हारसामोन। प्लिज अननानै सोरबाफोर मिन्थियोब्ला खोन्थाहरलाय आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै। आं बेखौनो बुंगोन, आं जेब्ला उन्दैमोन, जोंनि जिबनाव जों जेब्ला फरायफुबाय थादोंमोन, जों बेफोरबायदि लोंनाय बा सेरेब लोंनो थांनो, बबावबा बेरायनो थांनो, माने जोंनि लाइफआव बा आंनि लाइफआव जों बेफोरबायदि मालाबाबो साननोनो मोनासै फंबायमोन। स्कुलाव थांनांगो फैनांगो बा टाइगान्ड गेलेनो थांनांगो, फुटबल गेलेनो थांनांगो, स्कुलाव थांबाय फैबाय, बबावबा क्रिकेट गेलेनांगौ, फरायनांगौ, खामानि मावनांगौ, फोथाराव थांनांगौ, मालाबा नाबो बोननांगौ, मालाबा बोरसिबो सानानै ना बोननांगौ, माब्लाबा दैमायाव नाबो सारनांगौ। माने आंनि लाइफआव जों हाई स्कुल सम, कलेज टाइम, जोङो बेफोरबायदि लोंनाय माने लोंनो थांनो, उमुगाव बेरायनानै लोंहैनोथ' बेफोरबायदि लाइफआव साननोनो मोनासै। माने लाइफआव इन्जय खालामनोनो मोनासै जों बेफोरबायदि साननानै। मानो होनबा जोङो बै समावनो सानोमोन, आङो न'आव बेफोरबायदि मा खालामनो हागोन, बोरै फरायनो हागोन, बोरै खेला धुला गेलेनो हागोन, बोरै जों जब मोननांगोन। जों सानफ्रोमबो जोंनि गिदिरफोरा बै समाव जोबोर मोजां मोजां फरायनायमोन, जोबोर मोजां मोजां बाथ्रा बुङोमोन। कलेज टाइमावबो जोंनि गिदिरफोरा धोनि धोनि न'खरनिमोन। बेनिफ्राय बैसोरखौ नुनानै जों बैसोरखौसो फल' खालामोमोन। बै गोरों गोरों जोंनि सिनियरखौ, बै गोरों गोरों जोंनि धोनि न'खरनि सिनियरफोरखौ जों फल' खालामोमोन। नाथाय जों बैसोरनि बाइक साखावनाय, बैसोर बेरायनो थांनाय, जों बेखौ मालाबाबो फल' खालामामोन। जों बिसोर बेरायनो थांदों, जों गल'ल' जों जायगायावनो थायोमोन, जों नायोमोन, बिसोर खोन्थानायखौ जों खोनासङोमोन। जों नाथाय बेफोरबायदि जुमाय लोंनो थांनो, सेरेब लोंनो जों गोलैनो लाइफआव समखौनो मोनासै। फरायफुबाय थानाय समाव बेफोरबायदि दारागावआव थांनानै जुमाय सेरेब लोंहैनांगौ, दैयाव दुगैनानै इन्जय खालामनांगौ, गरमाव जों समखौनो मोनासै। बै समाव जोंनियाव न'आव कारेन्टबो गैयामोन। जों गरमावनो गिसिब सिबनानै उन्दुलाङोमोन, हर सान जों गिसिब सिबै सिबै उन्दुलाङोमोन बै समाव। बेनिफ्राय दिनै मा जाखो? गासैबो इन्जय। माने जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा माने जोबोर मोजाङैनो बिमा बिफानि सायाव बा सोरनिबा सायाव ना, बा गाव मावनानैब्लाबो माने लाइफखौ माने जोबोर इन्जय खालामनो मोनो बायदि मोनदां दिनै। आं बेखौनो बुंगोन आरो, जोंथ' मोनासै, दानि उन्दैफोरा खालामथो, धन्यबाद। आरो आं बेखौनो बुंगोन, दिनैनि दिनाव जोंनि बा बिटिआर गभर्नमेन्ट बा जोंनि एबसुनि दैदेनगिरि गिदिर गोलावफोरा माबा सानो, आन टाइमाव बेफोरबायदि लोंनानै
गोलैना थानाय दिनै सरकारा गोसोब्ला मा हाया, सरकारा गोसोब्ला मा खालामनो हाया। बर' हारिनि दैदेनगिरिफोरा जायफोरा पावाराव दङ, जायफोरा बिबान लादो, बिसोर गोसोबा मा खालामनो हाया। बिसोर गोसोबा सरकारनि मानसिफोरजों रायलायनानै सावरायनानै बिसोर मा बैफोर जुमाय सेरेबखौ प्रटेक्ट खालामजोबनो हायो। नंगौ दैमायाव बेरायहै, दैमायाव दुगैहै, दैमायाव फट' खेब, बेखौ प्रटेक्ट होनांगौ जेबो गोनांथि गैया। नाथाय जुमाय बथलखौ जोङो लामायावनो प्रटेक्ट होनो हायो। दिनै बिहार बायदियाव सोरबा फौजि मानसिया जुमाय लानानै बेगाव फैबाबो चेक खालामनानै जुमाय मोनदोंबा जेलाव सानथामसै। अब्ला बिसोर बोरै हादो प्रटेक्ट खालामनो? दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैनि जोंनि सरकारफोरा बेफोरखौ प्रटेक्ट खालामनो सानगोन ना सानाखै? आं बेफोरबायदि सानो। दैदेनगिरि लिडारफोरा जुमाय सेरेबखौ प्रटेक्ट खालामनो सानगोन ना सानाखै? मानो इसेबां बारानिफ्राय बारा मानो बेफोरबायदि सिख्ला मानसिया लोंनानै लुद्रु फुद्रु जालायनाय नुनो मोनदों? दिनै जोंनि बर'नि सरकारा, बर'नि दैदेनगिरि लिडारफोरा बेफोरखौ प्रटेक्ट होनो सानगोन ना सानाखै? आरो दिनै बेफोरबायदि प्रटेक्ट होबाथ' मा सोरबा दारागाव, सकि बायदिसिना सरलपारा बायदिसिना भैरबखुन्दआव थांनानै मा बेरायनानै फैगोन, फट' खेबनानै फैगोन, गिगोन। जुमाय बथल लाङोब्ला मा पुलिसाव हमनानै सोना दोनो, बुयो, गिगोन, नंगौना नङा? जुमाय सेरेबखौ होबथानायाबोथ' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां खामानि। सोरबाया साननो हागौ लोंनाया लोंखागोन। नंगौ, लोंग्रा मानसिखौ मालाबाबो होबथानो हाया, आंबो मिथिगौ। बेयाव मोनाखै बैयावबाबो मोनगोन बे। बिसोर बबाव मोनो, बेसेबां दाम होना बायनांगौ बिसोर सब मिथिजोबो लोंग्रा मानसिया। थेवब्लाबो होननाय बाथ्रा थायोना, सरकारा मायबा मोनसे प्रटेक्ट होयोब्ला मा एसेब्लाबो बासायबावगोन, आं बेखौ सानो। नंगौना नङा? जोंनि लाइफआवथ' जों दिनै सेंग्रा समावबो जों इन्जय होननाय बे सेरेब लोंनो थांनो होननाय बा जुमाय लोंनो थांनि बेफोरबायदिखौ जोंथ' मोनासै। आरो दिनैनि दिनाव जों जब मोननानैबो मा जाखो, जिन्दगि माने खामानियानो जोबनो थाङा। जब मोननाय माने खामानिसो मोननाय, जब मोननाय माने खामानिसो मोननाय। मानसिनि नै ब्रेना मानसिखौ मालाबाबो माव होननानै बुङा, बे ब्रेना बादुलासो। बे ब्रेना माव होननानै बुङो, माखौ मिथिबायना? उनाव बुंसिगोन दे, सोरबा मिथिगौब्ला आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। दिनैनि स्टुडेन्टफोरा गासैबो मिथिगौ, साइन्सआव मोनखाजोबोजोबनाय एमइआवनो। बे ब्रेना माखौ थोनो, बे ब्रेना मा, बे ब्रेना बादुला नंगौना नङा? सोरनिबा ब्रेना मा फरायबाबो गोसोआव थाया, सोरनियाबा फरायबानो गोसोआव थायो। माने ब्रेना आलादा आलादा रोखोमनि थायो। सोरनियाबा हमदांनानै पावारानो थाया, फरायबाबो गोसोआव थाया। सोरनिबा गथ'निया फरायबानो गोसोआव थायो। मानो? आरो जोंखौ ब्रेना मालाबाबो थोनादि जेम्स नों जिम खालाम, मालाबाबो थोना। मालाबाबो बे ब्रेना जोंखौ जिम खालाम होननानै थोना। जोंसो मा बेखौ मा खालामनांगोन जोङो? बेनि बागै आं उनाव मालाबा मोजां बुजायगोन, सोरबाफोर फंबायमोना मिथियाब्ला। जोंखौ ब्रेनाबो थोनो, माखो ब्रेना थोनो? नाथाय बेफोर खामानि मावनाय मानायखौ ब्रेना जोंखौ मालाबाबो थोना। नों जानानै उन्दुबा उन्दुबायानो थागोन ब्रेना। मानसिफोरा बुङोना सिखाया जेसेबां मोनो एसेबांनो गोबाव जायो। थिग बेफोरबायदि जेसेबांनो खामानि मावो एसेबांनो मा खामानि मावनाय आदब जालाङो। दिनै जों जब मोननानैबो जिबनाव जोङो साननानै मोनाखै, खामानियानो जोंनि थाखाय। दिनै बेखौ मावब्ला बेखौ मावब्ला बे। न'आव थांनानै मा जायो? दारागावआव थांनांगौलै दिनै होननानै सानो। दारागावआव थांनायनि आगोलाव मा सानो? 1.5 घन्टा जिम मारिग्रोनि फुङावनो। 1.5 घन्टा जिमा जाखांब्लासो मा बेलासि दारागावआव थांगोन, बेफोरबायदि। नङाब्ला फुङाव बबावबा थांगोन, ओरैबायदि टारगेट दंखायो, फुङाव थांनानै 2टा बाजियाव न' मोनफैनांगोन, 2टा बाजियाव न' मोनफैनानै 4टासिम रेस्ट लानांगोन। बेनि उनाव मा मोनायाव जिम। बे ब्रेनाथ' आंखौ थोनाखै जिम खालाम होनना, नाथाय जों मा खालामना लादो? जोंसो मा खालामना लादो बेखौ? जिम खालामनायखौ जों मा खालामना लादो? ब्रेना मालाबा थोनायाखै आंखौ नों उमुगाव थांनानै फैनानै जिम खालामफैनानै, जिमनि थाखाय टाइम बरन, बेफोरबायदि खोनाबाय। माने फुङाव खेबसे एक्सारसाइज जोबखांबासो दिनै उदालगुरि थांनांगौ, क'क्राझार थांनांगौ। फुंनि 5टा बाजियाव 4टा बाजियाव सिखारनानै 5टा बाजिनिफ्राय 7टासिम जिम खालामनासो जों बेलेगाव थाङो। सानसेखौ माने ओरैबायदि आदोर खालामना लादो एक्सारसाइसआव, जों बेफोरबायदिसो लाइफआव खालामना लादों। जों दिनैसिम माने दिनैसिम आंनि लाइफआव आं जिखौनो खालामनो मोनाखै। जोबानो माने खामानियानो जोबा, दोनबासो जोबो। ओरैबायदि लोंनायनि बाथ्राखौथ' बहुत गोजानाव फंबायमोन। अब्ला दा जोंनियावनो दं मालाय लुथुर पुथुर मानबायलायनाय जि इन्टारेस्ट। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।